हाय लोगोफोर, गुड मर्निं। दिनै आंहानि भिडिअ'आ जागायबाय आंनि जि सुनायनिफ्राय। जि गांनैसो सुनो लादो आरोना आङो, ओमफ्राय जिखौ आङो सोमनानै दोनग्रोनोसै। ओमफ्राय आरो आङो मैगं बारियाव हाबफैदोंमोन बाबाजों आंजों। ओमफ्राय मैगङा जोंना हाग्रा रज'जोब्बाय, जिबायदि बोरैबा जाजोब्बाय आरोना। मैगंखौनो सामलायनो मोनथाराखै, माने सोलाबाखैयानो। ओमफ्राय जोङो नै थाइसुमबो गायना होदोंमोन, ओमफ्राय थाइसुमाबो थायबाय आरो आङो थाइनै खाखांबायानो थाइसुमखौ। ओमफ्राय नै आरो इयावबो लेस्रियाबो जाजासिगोन साननैसो बावबा। ओमफ्राय आरो नै बिनना मा होनोथाय, बिनखौबो गायना होदो आरोना। ओमफ्राय जाजानाय जाथ'वाखै, बेबो साननैसो उनाव जाजासिगोन। ओमफ्राय जोङो बिलाहिबो गायना होदोंमोन आरो बिलाहियाबो मोनथ'वाखैनो, दा थायबाय आरोना। ओमफ्राय जोंना लाइआ बिबार बारजोब्बाय, ओमफ्राय सिख्रिफोराबो फैनाय जालायलांबाय आरो बिबार बारनायखाय। ओमफ्राय आरो जोङो गाजरबो गायना होदोंमोन आरो दा, माने फोना होदोंमोन। ओमफ्राय गाजरा बेदर थांनो थाखाय होननानै नायदोंमोन आरोना आङो। ओमफ्राय दासो माने गोरलै फिसा थांदो आरोना, इदि थाङाखै। ओमफ्राय आङो माने जि सुनायाव बाबानि फैसाखौ सोमना होजोबफ्लांदो आरोना। बाबानि फैसाया सोमजाफ्लांजोबदो, मालाबा जायोना इदि फैसाफोर थाबाथाय नायफ्लाङा आरोना, सोमफ्लांना होयो। ओमफ्राय आरो इयावनो बाबानि फैसा माखा सिजोब्बाय आरो। ओमफ्राय आरोबाव आङो मा मावबावदो, माने फैसाखौथ' सिनानै फोरानना होबायानो। ओमफ्राय आरो जि बुनानै माने फैसा माखाया आंना सिद्दावजोबदो आरोना दैया। फैसायाव सिद्दावजोबदो आरो दैया जि बुनायावनो। ओमफ्राय आङो माने तालानो गैया, फैसाखौनो बोखांनो रोंफ्लाङाखै आङो। ओमफ्राय दाबो बोखाङाखैनो आरोना, इनि भिडिअ दाबो दं, फैसाया सिजोबगासिनो। ओमफ्राय उनावसो माने आङो गोसोआव फैनानै माने नुबाय आरोना, नुनानैसो बोखांना दोनबाय आङो फैसाखौ उनावसो। ओमफ्राय आरो जोंहाना मा होनो, मटराबो बया जाना दङ। ओमफ्राय ओंखायनो दंखलनिफ्रायसो खावै दैखौ मा होनो जिखौ सुनो गोनां जादों आरोना। दै खावै जिखौ सुनो गोनां जादों। ओमफ्राय मा होनो, जोंहानि दैया आइरन नङा आरो, आइरनबाथ' आरो बांसिनसो खस्थ' जागौमोन। माने खावनानै सुफ्लाय बिराद खस्थ' जागौमोन आरोना। ओमफ्राय ओंखायनो जोंहाना दैया आरो आइरन नङा नालाय, एसे खहससिन जायो आरो मोजांसिन जायो। ओमफ्राय आङो जि हिरि सुखांनानै माने मिमि एवना जानो नागिरबाय आरोना। ओमफ्राय मिमियावबो माने मस्लायानो गैया। ओमफ्राय आं सानदों मोनसेयावल' गैया खोमा, इफोराव दं खोमा होननानै। ओमफ्राय उनाव गासिखौबो बिसिना नायबासो आङो नागिरलायबाय आरोना, मिमि मस्ला माखालाय बोरो होननानै, माथो होफाबाय नामा होनना आङो एरनानै नागिरबावलायदोंसो। ओमफ्राय उनावसो आदाया खोन्थाबाय, आजिखालि मस्लाखौनो हरफाला इदि होननानै। माबा 6 थाखा दाम बारायदोंमोन ना, ओमफ्राय 6 थाखा दाम बारायनायनिफ्राय ओमफ्राय उनाव थाइबा जाफिनदो। ओमफ्राय थाइबा जाफिननायाव आरो मस्लाखौनो खोमाना होगारबाय। ओमफ्रायथ' मा होनो, मस्ला गैया मा गैया, जि लेथ्रा मोनजाखायो। ओमफ्राय दुस्राव-स्रावनो बोरैबा बुथेथे बबाव लेथ्राथार मोनजायो आरोना। ओमफ्राय आरो आङो मा खालामबावनो, दाथ' आरो लाबोबायानो। ओमफ्राय बिसिना नायनायनि उनावसो नुबाय माने मस्ला गैया मा गैया। ओमफ्राय थेवबाबो आरो लाबोबाय नालाय जाखानांसिगोनानोखा बिसिनानै, दाथ' गारनोबो हाला मानोबो हाला। ओमफ्राय सस दंमोन आरो टमेट' केचाप, ओमफ्राय बेखौनो आङो लगायनानै जाबाय आरो। ओमफ्राय एसे मोजां मोनजाबाय, नङाबाथ' आरो बोरैबा मोनजाथारदोंमोन, माने आटा जानाय रखम। आटा ना मैदा जानाय बायदि मोनजाथारदोंमोन आरोना। ओमफ्राय नै आरो बाबानावसो हाबदोंमोन जाहैबाय आखाइयाव। ओमफ्राय आंखौ एरख'नो थिनदोंमोन आरो, गावहा नुवा नालाय, ससमासो गानखायो। ओमफ्राय आरो आङो मा होनो, जोंहा दिनै मैगं रुनाय जानो नागिरबाय आरोना। नाखौबो माने थावजों एवफ्रामाखै जोंहा, संख्रिजोंसो एवदो। मानो होनबा थाव जानानै बिराद बाबायमोन आरोना। थाव संख्रि बिराद जानो बाबायमोन। संख्रिथ' नङा, संख्रिखौथ' होखायोआनो ओंख्रियाव। थाव जानो बाबायमोन आरोना, थिगसे थाव जाबाय थानाय जादों। ओमफ्राय थाव ओरि जानो बानानै माने रुनाय जादों आरोना जोंहा दिनै। ओमफ्राय ना हांनाय माने थाव जायाखै, खारदैबो जायाखै, ओरैनो रुनाय जादों आरो दिनै। ओंखायनो बोरैबा बेग्ल' नुथारदों आंनि जानायखौ। ओमफ्राय आरो थेवबाबो जासाबबाय आरोना, इदिनो ना हांनायफोरजोंनो। नाखौथ' माने हरावसो हांदोंमोन आरो आं मोनसे भिडिअ होदोंना, सिगांनि भिडिअ। ओमफ्राय बेखौ जायासै, माने हराव मोनस्लाबासै आरोना, नाया गिदिरमोन नालाय। ओंखायनो जाबाय आरो उनाव सानावसो हांना दोननानै सानाव जाबाय आरोना। ओमफ्राय आरो आङो सेस्ला सिबलायबाय, बेलासिनि सेस्ला सिबलायबाय आरोना। ओमफ्राय मा होनो, बाबाया फैनानै आंनि सिबनायखौ नुनानै ओमफ्राय बाबाया सिबफैबाय आरो। ओमफ्राय आङो बाबा सेस्ला सिबनायखाय, बाबाया सेस्ला सिबखायो आरो, जोंहा ओरैनो सिबनो होखायो, बिदिनो गोलाव, बिदि दान्दा गोलाव हासिबजों सिबो आरोना। ओमफ्राय आङो माने बाबाया सेस्ला सिबनायखाय आलु बारियाव फैबाय आरोना, आदामोनजों आलु बारियाव ओरैनो नायनो फैबाय आं। आदामोना गायदो आरोना नै आलुखौ। ओमफ्राय आरो बेसर ओरि फोदो आरोना इसोरो। ओमफ्राय आङो फोथारनिफ्राय फैनानै ओरैनो दहाय जि सुनाया
ओमफ्राय इखो जाबना दोननो होननानै फैबाय आरो ओमफ्राय आं कम्बल आंना आलाय सिलाय जानाय दं आलाय सिलाय जानानै दं आरो आं उन्दुदोंमोन ना सानाव ओमफ्राय आरो दसे उन्दुदोंमोन आरो आं उन्दुखायो आं ओंखाम ओरि जाखांना दुगैखांनानै आलाय सिलाय जाना दं आरोना ओमफ्राय हराव उन्दुखागोन इखौलाय मा खनबावनांगौ होननानै आं खना आरो बाराद्राय ओमफ्राय जि दं दख'ना आरि इखो खननानै दोननोसै आरोना साफायै एसे मोजां थानाय रखम ओमफ्राय आरो ओरैनो खनना दोनबाय ओमफ्राय स' दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियाव फोजोबनोसै आरोना लोगोफोर बिदिबा बाय बाय आरो गुड नाइट टाटा